आइसो नालाय मानो जादों गोलावसो बासिना लालाय बुबाला दालाय लोगोफोर जोंना जुखामा मोनजाथारसिगोन आरोना हेपि मादार्स डेनि जोंहा दिनै जुखाम रुनानै जानोसै आइया नै खानो नागिरदों आइयानो गायनायमोन इखौ जुखामखौ थाइनै थाइदों नामा अबबा अबबा नै फिथाइया आं खनसे इहायनो एलबाम बानायदोंमोन नैलाय नैबे राबाय नै इलाय बे राबाय बेबो खादो इखो दा बिग्राय फैबाय आरो रुजानांगौ नायनायलाय जिन्नानै सान्दुं जि सान्दुंसा इलाय जाहांबाय दा खादो खाखादो गायनायखौबो ओमफ्राय बेबो जाबायदांलै नैबेबो गिदिरथ' नै गोसोम जाबा बेलाय बेबो फिसाथार जुखाम आयौ जुखामा जानो आन्था नै थेफा नैबे नै बेना गलायलायबाय बे जासिगोनदां बेलाय इलाय नैखौ नायदो इखो मोननैबो जागोनदां लाबोदो लाना फैदो गरमथार नैलाय थाइनायाबो राबायमोन आरो राद्रायबा थावालै जुखामा एसे गोरलैयावनो जानांगौ लोगोफोर जुखाम जानोसै दिनै नै रुनानै जुखाम जानोसैलाय जुखाम हेपि मादार्स डे मानिनाया बेनो आरोना जोंना जुखाम जानोसै थाम्फैयाबो जायोनो दा बिग्राय फैबा जानांगौ बिग्राय फैगोन जोंहानाव थाम्फैया मा जाखांखो दहाय नारें सारें माबा माबि मा जायो आयु नायलाय दैया जाबाय दुगैदो दै सरनानै होलायनांगौ अफिसार बायदिनो दालाय अफिसार नङा आङो साख्रि थांनानै फैनानै फामेंबाय आं आयु गस्ला गांसे बेखौनो गाननो होनबाय थाजायो नामा कमेन्टआव बेखौनो गाननानै थांलाय फैलाय खालामबाय थायो आं अफिसाव सोरबाफोर हरबा हामगौमोन बेल'थार आंना गस्लाया बिदियासो मोजांलै जानो गुरैनो गोथाव जायो बांद्राय गोराबाथाय एकदम खुगायानो साजोबो गोरलैयासो मोजां बे दायो बेस्ट आरोना बांद्राय गोरलैबो नङा संख्रि साहा फुदुंनांगौ दाहाय र' दसे माबाथों रुइनोसै र' बा फाम्फे हारसिं जाजोबसिगोन आरो इखो हारसिं जाजोबगोन नों जुखामखौ बुवा जाजोबदो लागाव नै जिनखांबाय थसे जिनाबा माथो इखौ बिगुरखौ जिरखांबाय नांगौ आरो मा जिनखांबाय जायो जिनखांबायबाबो जिरखांबायबाबो एखेसो होमबाबोथ' बुजिदोंना नोङो ना बुजियाखै ना इंलिस भाषा बुंदों आङो बर'सो बुंदों दा नै इदि गोरलैया मोजां जायो आरोना जानो चाकाम होननानै जानांगौ दा लस जायोथ' आरो बिराद बेस्ट जादों आरोना बिदिया एकदम मोजां बांद्राय राबाथाय थावा हाथाया साजोबो जानायाव ओंखायनो एसे गोरलैखौ जानांगौ इदिखौ नै दे जिनजोबदो आं रुहैनोसै अरदाबाव संख्रि साहा लोंगोन ना संख्रि साहा लोंगोन गोथावनो बिग्राया फैबा थाब फैबा मोनजागोन थाब फैयाबा मोनजाला ए दा दोननोसै जाजोबनो हाखाया इखो दा बिग्राया थाब फैबा
मोनजागोन आरो दोननोसै आरो दोननायालाय बेलाय मा बेसाद जागोन जानो हाया बेबो एसेल'सो जाखायो बांद्राय जाख्रुबग्रा नंखाया मानसियानो नायनायावनो सिनायखायो आं नैबे गोरासिनदां गोलावथार माथो बिदि गोलाव दङ जा बुरजा जोनबाय नै दायो रावबो उन्दैया नालाय आंनो रानि हाम्फेया नै दारि लागायनो नागिरदों दायो दारि जाबाय रेडि र' फटक साबायनो नागिरदों आं भिडिअ'सो जादों दायो लोगोफोर नै नायनो हागोन जाबाय आरोना जिनखांजोब्बाय जोङो हाम्फेया जिनखांजोब्बाय होना आङो जिरखांजोब्बाय जोङो जिनखांजोब्बाय जों दायो रुनोसै नै लोगोफोर दोबसियाव जाननोसै दायो दै होखांबाय नै बेयाव जानसि अरदाब संख्रि नैबे गोसोम गोसोम थौ नुदोंना अमानो आदार रुनाय आरोना बियो माबा थास' रुनानै होदोंमोन ओंखायनो गोसोम गोसोम जाजोब्बाय नै बेयावनो ओंखाम संना जायो थोद नैलाय ओइ मा होनदोंलाय बे थौआवनो ओंखाम संना जायो जोंहा नै रुनोसै दायो संख्रि साबो फुदुंगोन दा फाइनालि दायो जानबाय नै खियाजा ग्रौ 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 खियाजा ग्रौ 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 होनसिगोन आरो दा दसे उनाव गोदौबाथाय जाबाय नायनो हागोन लोगोफोर बेहाय संख्रि सा फुदुंबाय आरोना नै जेबो होथ'वाखै दायो नै बे हाइजेंखौ होग्रोनोसै आङो हाइजें संख्रि नै बे संख्रिखौ होनोसै सामससे आरो होबावगोन र' माबा नांनाय नङाना सामसनै एसे होनांगोन दैया बुरजाथारना इनो दैया थौसेखा दा जानोसै जुखामजों लोगोफोर नै दायो आं नायनोसै खियाजा ग्रौ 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 होनबाय नै आयदा सिथोब आव माय गड जामाइला वाव मोनबाय नै गोमो जालायबाय कालार होलायना आरोना जानोसै दा दसे थानानै हाम्फेया दुगैदों नै दुगैगासिनो बा दिनैसो मास मोनथामसो जाबायमोन आं दुगैया दे बोलि दुखां जानोसै ओमफ्राय सापातखौ आखायाव लाबाय आं नै माबानिफ्राय बयामनिफ्राय नै दायो होनोसै आरोना सापातखौ बांद्राय होजाया गाइखेर सायावसो बुरजा होनांगौ गाइखेरालाय दङ नै गाइखेर साहा फुदुंथ'ला नैबेसो गोथाव आरोना नैबेखौसो होनोसै लाल साहा ओमफ्राय जुखाम रुनायजों लोंनोसै जुखाम रुनायजों लाल साहाजों खनसेल' मोनगोन गिलासेल' लोंनो औ न' होननायसो जासिगोन बे दायो लोगोफोर जुखामा मोनखांबाय नै रेडि जाबाय जानो थाखाय र' दैखौ गारजोबनांगोन ओमफ्राय नैबेयाव साहाखौ फुदुंगासिनो दङ गेसाव जानदोंमोन आङो ओमफ्राय गेसाव बारा हिट जायाना अरदाबनि अर बायदि जाया देन्जार अरदाबनि अरा ओंखायनो बननि अरा देन्जार आरोना बेयाव जानफैबाय आं दा दसे उनाव जानोसै र' जुखाम हटेल जुखाम दायो नै फाइनालि रेडि जाबाय जों दायो जानोसै हाम्फेजों आंजों ओमफ्राय आइया बैथिं माबा गायदों बियो खख्लिं क होननाय गायदों आरोना बैथिं ओमफ्राय जों दायो दे नो सायायाव लुनानै लाबोजोब्बाय आङो थिख्लियाव संख्रि सासो लोगोफोर संख्रि सा लुबाय आं दायो देन्जार गोथाव मोदोमदों माथो हाइजें होलायलायनायखाय दे ओइ गुदुंथार दे जानायग्रोलाय मोनसे गोलावखौसो बासिना लालाय बाला जालाय गोथाव जादोंना जायाखै बिदि सायो गोदो उन्दैयाव दालाय बिदि जाया होमबा नै लोगोफोर आं मोनसे लानोसै नैबे फिसाखौ बयनिबो फिसासिनखौ जाग्रोनो नायनोसै आरो आङो very tasty
होनदों आयालै आया बारियाव हामफायाबो जागासिनो नै आसोला जुखाम गोरलै आरोना इदि गोरलैया मोजां जायो जानो गुरैनो no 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 ओमफ्राय उनै जागोन जा बोलोगोरा जानायनि आखान्थि सोमावजोबनाय सिन्दुरखौनो फुननो रोङाखै ओरै जाबाय पासवार्ड दाग लानांगौ फुननारबा आखायानो ओरै सोमावो नै संख्रि साया गोजा बायदि नुलायदों आयै र' लोंगोरनि आं आयै आयौ गुदुंथार बाला हा खामब्रबबायसोमोन साहाखौ लोंनाय नायनोसै आरोना सेनाय नायनाय फाजा गरम बरिया जादोंथ' बांद्राय गोबाबबो जायाखै संख्रिया इदिसो जानांगौ बाब Oh no! I did. Minum karena itu goreng sepeda. Nung balik kali bapak. Burung dar logo bar, leng jumper siang dua pada mici bukan. Ayu masih gusu nazar nih. Kacau lah nunggu masih minta lagi. Ayo di mana? Aisyur, nilai manja. Iya. Ayo. Challenge sang nama serang jadi tom challenge. Soalnya bebe जायगायाव मा होनो बे जुखामखौ सोरबा गार'बो सिन्थाय होनलाय लाङो एसे कमेन्ट खालामनानै खिथाहरलायलायदो ना मा होनो Hei, लाबाय थां नोंखौ